जौगा फिल्म प्रडाक्शनजों खुंफुंजानाय टंला रान डान्स एकाडेमियाव डान्स बड'लेण्ड डान्स सिजन 1 नि अडिशना जोबनानै थांबाय। डान्स बड'लेण्ड डान्स सिजन 1 नि अडिशना आसामनि दाब दाब जायगायाव सोलिगासिनो। दिनैबो टंलायाव थानाय टंला रान डान्स एकाडेमियाव डान्स बड'लेण्ड डान्स सिजन 1 नि अडिशना जोबनानै थांबाय आरो फैबाय थानाय समाव 31 जुलाइ 1 आरो 2 आगस्तआव क'क्राझाराव आरो 5 आगस्तआव बङाइगाव बेबादिनो कार्बि आंलं बेंगल बायदि जायगाफोरावबो खुंफुंहैगोन। सिगांनि समाव अनलाइननि जोहै अडिशन होनो हायामोन, नाथाय दा बे सुबिदाखौबो मोननो हासिगोन आरो बे बादायलायनायाव बैसोनि सिमा गैया होननानैबो मिथिहोबावदों। गिबियाव आङो नोंथांमोननि निउस चेनेलखौ नायग्रा गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि हामलायनायखौ जौगा फिल्म प्रडाक्शननि जानानै बावहरग्रोबाय। दा नोंथांनि कुइसन बायदियै जोंना दिनैहाय नैबे टंला रान डान्स एकाडेमियावहाय जोंनि दिनैनि अडिशना जानानै थांबाय। दा जोंहा बिनि उनावहाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय 31 जुलाइनिफ्राय 1 आगस्त आरो 2 आगस्त क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जागोन आरो बिनि उनावहाय जाबावगोन जोंहा 5 थारिखआव बङाइगाव आरो अनेक बेबायदिनो गोबां जायगायाव दंबावो जेरै कार्बि आंलं बेंगल जोङो आरोबाव अडिशनखौ लाबाय थागोन आरो जोंहा मोनसे सुबिदाया मा अनलाइननिबो सुबिदा जोङो खालामना होनाय जाबाय। आवगोलाव जोङो अनलाइनखौ डिक्लेयार खालामना होनाय जायाखैमोन, दा जोङो बेखिनि समावहाय जोङो अनलाइननिबो अडिशन लाबाय होननानै रायजोफोरनि सिगाङाव फोसावना होनाय जाबाय। डान्स बड'लेण्ड डान्सखौ लानायनि गुबै थांखिया मा? डान्स बड'लेण्ड डान्सखौ लानायनि गुबै थांखिया बेनो जे जोंनि गोबां गोथौ गोथौ ओनसोलफोराव मोसानाय सोलोंनानै बा मोसानाय रोंगौथि गोनां माखासे जोंनि लाइमोनफोर गोदोसोनानै दं, जायफोरनाखि दिनैसिमबो प्लेटफर्म मोननो हायाखै। दा बे बिथांमोननो मोसानायनि मोनसे गावखौ फसंथानो थाखाय प्लेटफर्म होनो थाखाय जोङो जौगा फिल्म प्रडाक्शननिफ्राय बे हाबाफारिखौ लानाय जादों। जों नुदों माने गोबां माने फिजिबिलिटि दङ जायफोरा मोसानायाव नोंथाङा बुंनाय बायदि गोथौ गोथौ जायगाफ्राव बेबायदि दा बेखौ माने थांखि लानानै जेनेबा नोंथांमोना दिनै डान्स बड'लेण्ड बेखौ माने खालामनाय जादों। दा बे बेलायाव जों नुबाय, खिन्थु बांसिनै दिनै जों नुबाय जोंनि मानसिफोरा बिराद मोसानो मोजां मोनो, नाथाय खिन्थु दिनैसिमबो क्लासिकेल लाइनावबो बिदि गैया। बिथांमोनाबो बेबायदियाव बाहागो लानो हायो। जोंनाव माने बेवहाय जेबो एज लिमिट जों होनाय जायाखै, लोगोसे आरो जेबो फोरमान बिलाइनि जेबो माबा थिखानानै होनाय जायाखै। दा जायनो गोसो, जायनो मोसानो रोंगौथि गोनां बे गासै सुबुङानो जोंनि नैबे डान्स बड'लेण्ड डान्स बेवहाय बाहागो लानो हागोन। आङो दिनैहाय बे नोंथांमोननि निउसनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानगोन जे जोंनि गासै जोंनि बिटिआर हालाम बा जोंनि बे रायजोआवहाय गासैबो बिमा बिफाखौहाय आं बेखौनो खावलायगोन जे गाव गावनि फिसानि फारसे फिसानि फिउचारखौ सिनायनानै जाहाथे सोर बबेयाव गोसो गुदुं, सोरबाया खेलायाव, सोरबाया मोसानायाव, सोरबा दामनाय देनाय, सोरबा खन्नायाव, बैफोर जायफोरनाखि गथ'नि बे फिउचार बेखौ सिनायनानै बिथांमोनखौ जे रोंगौथिखौ बा जेखौ सोलोंनो गोसो बेयाव थिसननानै होयो, आं बेखौनो जोंनि গাৰ্জেনफोरनि সিগাঙাও খাওলাইগोন। মোৰ বহুত ভাল লাগিছে আজি ফাৰ্ষ্ট টাইম মই সিলেকশ্যন পাইছোঁ অডিশ্যনত, আকৌ খুবেই ভাল পাইছোঁ। ইয়াৰ পিছত আৰু কি কৰিব? ইয়াৰ পিছত আকৌ চেষ্টা কৰিম ওপৰত যাবলৈ আৰু বহুত চেষ্টা লাগিব যাবলৈ। তোমাৰ বিশ্বাস আছে নে নাই যে ডান্স বড'লেণ্ডত তুমি মানে বিজয় হ'ব? বিশ্বাস আছে। 4 বছৰ এনেইতো মানে 2 বছৰটো বাৰু লকডাউনত গ'লে, আকৌ 1 বছৰটো প্ৰেক্টিছ কৰিছোঁহে আৰু এতিয়া रान डान्स एकाडेमि। डान्स बड'लेण्ड डान्सआव दिनै फार्स्ट गिबि अडिशन जाबाय, बेहाय दायो नोङो सायख' जाबाय, माबायदि मोनदों गोसोआ? मोजां मोनदों। फार्स्ट अडिशनाव सेलेक्ट जानानै मोजां नांदो। खस्थ' खालामनानै मोसानायखाय मोजां नांदो आरो। नेक्स्ट लेभेल जाबावगोन जों माबायदि खस्थ' खालामनांगोन, निनिस्राय मोजां खालामनांगोन आरो दा जिबायदि खालामदो बिनिस्राय লাগিছে যাতে আৰু মই ফাৰ্ষ্ট ৰাউণ্ডত যাব পাৰোঁ আৰু কষ্ট কৰিব লাগিব বহুত। এইখিনিতো একো হোৱা নাই এতিয়ালৈকে। মই ভাবোঁ তাৰমানে আৰু কষ্ট কৰিব লাগিব। কিমান দিনৰ পৰা শিকিছা নাচ? জুলাইৰ 1 তাৰিখৰ পৰা শিকিছিলোঁ। এতিয়াতো অডিশ্যন শেষ হ'ল, ভাল লাগিছে মনৰ অলপ। তাৰপিছত আগত যাবৰ কাৰণে কি কৰিবা আৰু?
আগত যাব কাৰণে কষ্ট কৰিব লাগিব বহুত नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइ आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738